नंगौ नंगौ जे उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादाबो दिनै उदालगुरि टाउननिनो आखाथियाव थानाय बैगिरगुरि जोंसार इउथ क्लाबनि लांगोनायाव दिनै 9टा समाजखौ लानानै 7टा गामि आरो 9टा समाज धोरोमारि बिथांमोनखौ गासै लाफानानै बानजाय आफाद दानानै दिनै गाजा गोमजा मैयानिफ्राय 15 आरो 16 खालारखौ थि खालामनानै बर' थुनलाइ आफादनि 14थि गायसन सान बर' थुनलाइ आफाद गायसन सान दा बेवहाय मैयानिफ्राय खुंनानै दिनै 16 नभेम्बर सान फालिनाय एबा दिनै जोबथा गेवलां मेल खोब गाजा गोमजा खुंदों आं मोजां मोनदों दा बेवहाय आं साबायखर बावहरबाय नोंथांमोननिसिम साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आरो बर' थुनलाइ मोजां मोनग्रा बर' माहारि बर'नि राव थुनलाइखौ बिजोंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय 16 नभेम्बर गोथार साननि गेजेरजों आङो जासिहरबाय दा दिनै खोब माने मेहेरगोनां जादों होननांगोन उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेला 16 नभेम्बर खुंथाया डिप्युटि चिफ बिटिसिनि आथिखालनि रिहन दैमारि सार बिथाङा फैनानै गेवलां मेलखौ बेखेवनानै गालांबाय दा आंखौ उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानस' आफादगिरि आंखौ थांखिजानाय बिबुंथिगिरि हिसाबै खावलायदों दा बेवहाय आङो बाहागो लाफैबाय आंनि बिबुंथिखौ आं लाखिनो मोनबाय दा गाहाय आलासि मानगोनां थुनलाइ आफादनिनो मानाव गेदेर नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि बिथां एबसेन्ट जाबाय बिथाङा दिनै बिजनी बर' लागावआव बर' थुनलाइ आफादनिनो फैबाय थानाय 9, 10, 11 जानुवारि दाननि बर' लागावआव बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंगोन बिनि गाहाय खुन्थिया गायसननायाव थांनो गोनां जाबाय जानो हक दिनै आं मोजां मोनदों आरो बयखौबो साबायखर बावदों मोजां मोनदों आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय नंगौ बर' बिजों बोखांनायनि सायाव बा गोख्रों बा गुवारै जौगाहोनायनि सायाव जोबोद मावफुंगासिनो दङ बर' थुनलाइ आफादा जों खिन्थु नुनो मोनदों गोबां जोंनि बर' बिजों फरायसालिफ्रा गोमोरनानै थांगासिनो दङ जोबलांगासिनो दङ मोनफा मोनफा स्कुला दा बेखौ बे बर' बिजों फरायसालिफोरखौ बोरैजाय फोथांनानै लाखिनो हागोन बिनि सानफ्रामबो जोङो हाबाफारि लालायगासिनो दङ जिल्लायानो होन प्राइमारिफ्रानो होन आरो मिरुआनो होन दा जोङो साक्सेस जाफुङाखै सरकारजों जोङो बर' बिजों थैनायनि खारन एबा माने गोमोरलांनायनि खारनखौ जोङो मेन सानगोन जोंनि गोबां फोरोंगिरि गैया फरायसालिफ्राव आरो बिजाबनि आंखाल दा बेफोर गोबां जाहोन थागोन जेराव दिथागिरिफ्रा गथ'फोरखौ हरनो बानाय एबा बर' बिजोंजों फरायबा साख्रि मोननाय नङा नामा गिदिर अफिसार जानो हानाय नङा नामा बेफोरबायदि सिमां थानो हागौ नाथाय बे गोरोन्थि होननानै जोङो बुंगोन मानो गोरोन्थि बर' बिजोंजों फरायनानै दिनै एलपिनिफ्राय लानानै एमइ हाई स्कुल हायार सेकेन्डारि आरो कलेज इउनिभार्सिटि लेभेलसिम गोबां फोरोंगिरि साख्रि मोनदों बायदि बायदि बिफानाव अफिसार साख्रि मोनदों गोबां साख्रियाला माने बा इउपिएससि एपिएससि एसिएस एग्जामावबो कम्पिट खालामनो हादों दा जों सानो जे बर' बिजों फरायनानै माने साक्सेस जादों बा गोबां साख्रि मोननो हादों बर'फ्रा बेखिनि दा बेखौ जोङो माबोरै फोथांनानै लाखिनो हागोन बिनि सिङाव जोङो बिजाब साफायनाय
ACRT-नि गेजेरजों जोङो सरकारखौ नारसिननाय जोंनि बिजाब ट्रेन्सलेट खालामनानै माने बर' बिजोंनि बिजाब दिरुननाय बेखिनिया सोलिगासिनो दं। नोंथांनि बायदिब्ला जिथु सरकारजों बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै जि सावरायनाय बे सोलिगासिनो दं? बे सोलिगासिनो दङ मानो होनबा आं दहाय बुंलांनायानो जे जोंहा गार्जेनफ्रा सानदों बिजाब खम बा फोरोंगिरि खम दा बे फोरोंगिरि माने थिसननो हानाय आरो बिजाबखौ एभेलेबल मोननो हानाय बेखौ सरकारजों जों बर' थुनलाइ आफादा प्राय रायलायनाय डिसकासनाव दंबाय थायो माब्रै जोङो फोरोंगिरि मोननो हागोन माब्रै जों बिजाबखौ एभेलेबल दिरुननो हागोन बेखिनि नाजानाया दंबाय थायो। ओरैनोबाथ' जोङो बर' थुनलाइ सान 10 नभेम्बर गायसननाय सान बे हिसाबै जों उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादा देग्लाय साननैनि हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाबाय मैयानो जाबाय थुनलाइयारि हाबाफारिमोन आरो थुनलाइयारि जा बावहाय जोङो गथ'फोरखौ सावगारि एरखांनाय आरो खन्थाइ आवरायनाय ओमफ्राय हरखाब बिबुंथिनाय आरो कुइज बादायनाय बेफोरखौ लानाय जादों। दा मैयानो बेनो सानसे जाखादों बे मोजाङै जानानै थांदों आरो जोंनि प्रग्रामा गथ'फ्रा खोब फैदोंमोन बाहागो लादों बे हिसाबै आङो उनावबो जाहाथे गथ' गथायफोरखौ बेबायदि बाहागो लाहोनानै बर' थुनलाइ जोनोम सानखौ मिथिनो हायो बिनि आसा खालामनानै गथ' गथायफोरखौ लोब्बा खालामदों आरो जों। खामानिखौ मावगासिनो दिनै जों मोनथिया आइएसफोरखौ डाइरेक्ट दिसपुरनिफ्राय आन्दलननि समाव जि जेल जानांबाय थांनाय आच्छा बेखौ नोंथांमोना दिनै मान बावनाय जिथु हाबाफारि लादों आच्छा बे नंगौ दिनै जोङो बर' थुनलाइ साना फालियै बे 1952 मायथाइनिफ्राय दिनै 2022सिम 74 सिम जाबाय नाथाय जोङो नंगौ जोङो थुनलाइनि बाथ्रा सावरायो आरो बिजोंनि बाथ्रा सावरायो गासै सावरायजोबो बा थुनलाइ आफादनि मावथिफोरखौ जों सिबियो मानियो नाथाय बेवहाय गासै रायजो राजाफ्रानो लोब्बा दङ जेरै रमान हांखो सोमावसारनाय दा रमान हांखो सोमावसारनायाथ' मोनसे फिसा बिला जाथाय नङा बे हिसाबै दिनै जों दिनैल' नङा दिनै जों बोसोरथाम जाबाय नामा जोङो बोसोरथाम जाबाय जों जायगा लायै जायगा फालिबाय थायो नालाय रटेसन सिस्टेमाव जे बे रमान हांखो सोमावसारनायाव जायफोर जेल जानांदोंमोन जायफोर मुंख्लं जादों बिसोरखौ गोसोखांनानै जों बैयाव मुंख्लं खामाबो बावखायो आरो देग्लाय जायगा लायै जायगा नैबे जायगायाव खुंफैबाय नालाय बे जायगानि खाथि खालानि मानसिफोरखौ जेल जानायफोरखौ जोङो लिंहरजोबनानै जों बिथांमोनखौ गोसोखांनानै मान बावदों आरो जाहाथे नोंथांमोननि जेल जानाय नोंथांमोननि सोमावसारनाया मागोना थाङाखै बेखौ गोसोखांहोनानै बिथांमोनखौ जों मान बावनाय जादों आरो रायजोफोरनि मदद आरो हेफाजाब नङाबाथ' जायखिजाया खामानिफोरखौ मावफुंनो हाया जों दा जेरै एफाराब खरस बरसनि खोथा दं मेन पावार नांगौ मावग्रा मानसि दा रायजो राजाफ्रा जों नांगौ बादि जोंखौ मदद होनायखाय जोंखौ बेखौ हाबाफारिखौ मावफुंनायाव जों गोबां मदद मोनदों आरो बेखायनो जों रायजो राजाखौ बाख्नायोसो जोंखौ मोजाङैनो बिथांमोना मदद खालामदों एखेबारे बानजाय आफादखौथ' जों साबायखर बावबानो थानो हाखाया मानो होनब्ला बिथांमोना साननैनि हाबाफारियाव मास मोनसेनि सिगांनो जाबायदि खामानि मावदों नांगौ बादि थाखा फैसा जगार खालामदों खांदों आरो जेरैबायदि जगार नांगौमोन बेखौ मावफुंना होदों बिनि थाखायनो जोङो बानजाय आफादखौ बोरै धन्यबाद होआलासिनो थानो बोरै साबायखर बावालासिनो थानो एखेबारे जों साबायखर बावो आरो उनावबो जों गुबुन जायगायावबो बा बेयावबो बेबायदि मदद आरो मोनबाय थागोन होननानै साबायखरखौ आसा खालामदों आरो साबायखरखौ होथारनो गोनां जायो बेबायदि आरो थेंक इउ